सानब्रै सानबा थाबायना औ एसेलाबोथ' थांलाय फैलायनिखै सुबिदा जाबाय दा ने हाब्रु गैले मोजां जाबाय ने औ सिगां हाब्रु जायोमोन नामा बेयाव बे स्रिंगिबेल हैनो सिगां ओमफ्राय हेल' लोगोफोर दिनै आं तमाम मोनसे भिडिअ लानानै फैबाय नोंथांनि गेजेराव गोबां दिनै गाबोन जोंनि माखासे इउटिउबारफोरनि गेजेराव जोङो खोनानो मोनोदि गोबां जायगाफ्रावनो गोबां मानसिफ्रा बुंजाबाय इउटिउब सरकारा मा मावनो हाखो ना लामा मोनसे ना माबा मोनसे दालां ना माबा मोनसे साख्रि बाख्रि गोबां बाथ्रा बुङो गोबां बेबायदि खोनायो आंबो नुदों आरो येस आंबो गनायो मावाखै दे दा आङो मोनसे बे लामाजों जोंनि खाथि लामाजों गामियाव आरोना मोनसे लामा जादों दा आं बेखौ गोसोखांदों नैबे लामाखौ आं नुदों दा बे लामायाव आङो गोसोखांनानै आङो भिडिअ खालामनो सानो जाहैबाय बा जायफ्रा नुवाखै मिथियाखै बिथांमोनखौ आङो प्रश्नसो खालामनो सानो जाहैबाय जे नोंथांमोना बा गोबां मानसियानो बुंदों जाहैबाय इउपिएल सरकारा लामा मोनसेबो मावाखै बोसोरबा जेबो मावाखै होननानै बुंदों ना नैबे लामाया दासो जानानै थांदों दा ग्रेभेल बेखौ होबाय नै माने बेखौ मावबाय आरो मावखांबाय दा बेयो नैबे 2024 आव बे जाबाय दा नैबे 2024 आव सोरनि सरकारमोन बेनि फिननाया नोंथांमोन थाबाय गोबां मानसिया बुङो जेबो उन्नति गैया जेबो गैया दा बेयाव ओरैबायदि हाद्रि आङो बेजों थांलाय फैलाय जोङो मेन बेंटल बेयाव आपडाउन जों थांलाय फैलाय खालामो माबा मोनसे लायनो मानो थाखाय दा मेन लामाया जोंनि बेनो नैबेनो मेन लामा जोंनि बियो बे मेन लामा बेनिफ्राय बेजों जोङो बेंटल थाङो बेनिफ्राय बेखौ नुलाङो आरो बेयो ओरैबायदि हाब्रु बे जागुरि ओरै थांग्रा लामा बेयाव हाब्रु जायो अखा हायोला बेन बेन जायो दा हयथ' बेयावनि रायजो राजाफ्रा सुख मोनलायबाय खोमा खिगारनायफोरबायदि माने ओरैबायदि लेथ्रा जायोमोन नालाय दा नै ग्रेभेल खालामना होबाय दा आंनि माजों हान्था मेला खालामग्रा जों व्यक्तिफोरनाव सोंबाय जों बयनिबो थाखाय लामाया सुबिदानि थाखाय नांगौ जोङो सोरबा गथ'फोरखौ स्कुलाव लांनो लाबोनो थाखाय जोबोद गोनांथि बेनिखायनो बेबायदि थायोब्ला जोबोद मोजां जोङो मिथिखागौ बयबो दा गोबां बुंनि रायजो राजाफ्रा माने मोजां मोननाय फोरमायदों आरोखि ना हाब्रु गानो गबाय बिनिफ्राय मोजां जाबाय स्लट बिराद माने हेभिसि आरोखि थारमाने भिडिअ खालामनायनि मेन थांखिया बेनो दा गोबाङा बुङोलाय आं मिथिखागौ दा इउपिएल सापर्टार आरो मा बेसेबां मोनजाखो माखो नों मोजां नामा न' भाई आं थाइसेबो थाखाबो गैया मावाखैबो मावाखै नाथाय आं नोंथांमोननि बे भिडिअखौ नुनानै आं साननो जाहैबाय जेबो मावाखै होननानै फिननायखौ जोंनि जिनुइन मानसिलै नंगौखौ नंगौ नङिखौ नङि सिदा सिदिखा थारमाने आङो जाहैबाय बेखौ नुदों नालाय ओंखायनो आं सानदों आंनि गोसोआव नैबे 2024 आवथ' सोरनि सरकार होमब्ला बे लामाया सोरनि सरकार जाखो दा सोरबा बुंनो नागिरो जेबो मावाखै गैया जिर' होनना बुङो नालाय ओंखायनो आङो नैबे लामाखौहाय जानाय हिसाबै आंबो जोंनि लागोआव बे लामा जाबाय आं बेखौ नोंथांमोन आंनि भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो थाखाय आं बे भिडिअखौ खालामनाय जादों गाइसमोन दा जोंनि गेजेराव बा लामा सिंफ्रावहाय बेफोरबायदि माने लामा जायोब्ला जों सान्थि मोनो रायजो राजाफ्रा माने थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय सुबिदा जायोब्रा हाब्रुफ्राव बिराद गाज्रि एक्सुवेलि लामाया मोजां जायाखैब्लाबो स्रिंगिबेल अब्लाबोथ' 3-4 बोसोर बिन्दास हाब्रु गानो गलायबाय मोजां जालायबाय ना मा होनो रायजो राजाफोरनि लुबैनाया बेल'लै गाइसमोन थाखा फैसा लुबैया माने लामाफ्रा एसे साफा एसे मोजां आंथ' बेखौ लुबैखायो एसे मोजां हाब्रु गानो गबानो जाबायब्रा ना माथो जायखिजाया मानो गाइसमोन नोंथांमोना जेखि बुङा सोर मा बुङो नोंथांमोननि खोथासै खिन्थु आं मोनसे प्रश्नखौ नोंथांमोना थाबाय नैबे 2024 सोरनि सरकार आरो नैबे लामाया सोरनि सरकार जाखो आङो 17, 18, 20 बोसोराव आङो बे लामाखौ जानाय नुवाखैमोन हाब्रु बे लामाया हाब्रु जायो नाथाय नैबे 2024 आवदि बे लामाया जाबाय बे सोरनि सरकार जाखो दा नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो थ' लोगोफोर सुंद' भिडिअ बेखौनो जाय इउटिउबारफ्रा बा जाय माखासे मानसिफ्रा दि खना खना नायदिंबायनानै मोनसेबो लामा जायाखै सोरबा दालां बोरायखौ खेबनानै नै जेबो मावाखिसै नै जायाखिसै दासिमबो लुवाखिसै होनना गोबां मानसिया बुङो दा बेखौ आं 2024 आवहाय दि नैबे जों गामियाव मोनसे लामा जाबाय आं बेखौ देखायदों थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनि माबा मोनसे कमेन्ट खालामदो आरो रायनो गोसोब्ला रायहरदोलै बिगाब बिगाबनो रायजानो मोनाला गोसोआ गोजोनखालै सिदा सिदिखा लोगोफोर